जिरो ब्लॉक नि ताला खुलो गया हमेशा हमेशा कहो बंद खाओ जाए आइए बारे ताकत तो बुकम के बता लगे जे चिनी सल्युसन यासा जों बाइकक सावै जों समाधान यासा जों हरनो तंनाय वाबै फानो फाइजों न बाखानो फाइजों जों केबो कननिया अफिसर फाइ जों बाइकक सायासा जों ब्लॉक नि ताला खुलो गया आइबा न जो तो माते नै जों जो तो सिंगा नै जो तो गरा के माते नै जो तो जों भरान सावै तंनाय नै जों हरो जागानो हाथावै तंनाय जों ताला रजात जों ताला रमनि जिनि अफिसर रो फाइ जों बाइकक सामाने बिसिन दै जदे इंडिया के जों तिनि सारा दिन रया